खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेलासे समाव आसाम एसेम्ब्लिनि केन्डिडेट मानगोनां 41 नं मानासनि केन्डिडेट फैलाजे बरगयारी बिथांनि अर्थात जोंस्रां ब्रह्म बिथांनि हम टाउन आरो बिथांनि मेन जोनोम गामि बेयो बबे जायगायाव आरो बिथांनियाव बेसेबां फैसा दं आरो बिथाङा दासान्दि मा मावनानै दङमोन, लोगोसे बिथांनियाव केस दंना गैया बेफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। बिथांनि जि समस्थिया जाहैबाय बिथांनिया 41 मानास। आं बिथांनिखौ नायनो दे लोगोफोर, नै मानासखौ बिथांनिया 41 मानासाव आरो बिथाङा जि केन्डिडेट नमिनेसन होनाया 41 मानासाव बिथाङा केन्डिडेट नमिनेसन होदों आरो इउपिपिएलनि जानानै लोगोफोर। दा नै आं 41 मानासखौ आं थुबाय, बेनि उनाव आं फिल्टाराव थुबाय। थुखांनायनि उनाव नै बेवहाय मानासाव साबैसे केन्डिडेटआ नमिनेसन होदों नै बेवहाय फारि फारि नुजाजोबगोन दे लोगोफोर। बेवहाय नब कुमार सरनियाबो मानासाव होदों दे लोगोफोर। नै दानिया आं नायनो नागिरदों आरो बिपिएफनिफ्राय जोंहा नै थानेस्वर बसुमतारी बिथाङा दङ। खोनानो मोन्दों बिथाङा मानासनि समस्थिनि नङा, माने आरो गोबां निउस मिडियाआवबो ओंखारदों बिथांखौ सालानि ना बायदिसिना होननानै बुंदों। बिथाङा बाक्सा समस्थिनिसो लोगोफोर, बिथाङा नैबे जोंनि मानास समस्थियाव गेलेफैदों आरो। दा बेफोरनि सायाव आं जेबो बुंनो थाङा लोगोफोर। दा जोंस्रां ब्रह्म अर्थात फैला बरगयारिया बेसेबां फरायनाय आरो बिथांनि मेन जोनोम गामिया बबेयाव आरो बिथाङा केस दंना गैया आरो बिथांनाव बेसेबां फैसा दं बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। दाना पिअ थुबाय आं। नै बेवहाय ओंखारबाय बिथांनिया नामाबो ओंखारबाय। मेन मोजां नामा बिनिया जोंस्रां ब्रह्म दै लोगोफोर। बियो ओरैनो सावथुन मुलुगाव फैला लायो आरोना लोगोफोर, फैला बरगयारी लायो बिथाङा। बेनिफ्राय बिथांनि डिटेल्सआ नैबेयाव नै डाउनलडआव थुबाथाय ओंखारजोबगोन आरो लोगोफोर। नै डाउनलडआव थुबाय, दसे समाय लडिं लागोन लोगोफोर। दानिया आं अपेन खालामनोसै। अपेन जाबाय आरो लोगोफोरनि बिथांनि एफिडेभिटआ बेयाव ओंखारबाय। दानिया बिथाङा बेसे फरायनाय आरो बिथाङा बिथांनाव बेसेबां फैसा दं बेखौ आं फारि फारि खोन्थाहरनोसै आरो बिथांनाव केस दंना गैया बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरनोसै। गिबियावनो आं बिथांनि मेन जोनोम गामिखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनो लाबाय। बिथांनि मेन जोनोम गामिया बा गावनि मेन न'आ बिथांनिया सलसलि दै, सिमलानि सिङाव थानाय सलसलि गामियाव बिथांनि मेन जोनोम गामि आरोना लोगोफोर। बेनि उनाव बिथाङा दा बे सिमला टाउनावनो लोगोफोर, बाक्सानि सिमला टाउनावनो बिथाङा हा बायनानै माने बेवहाय खारस्लायलांबाय आरो। नाथाय केन्डिडेट नमिनेसनखौ बिथाङा मानासनि जानानै होदों दे, 41 नं मानासनि। मानो होनबा बियो गावनि जि भटार, बे भटारा बिथांनिया मानासनिनो दे लोगोफोर। नाथाय बेहा थाहैनायासो जायगाया गुबुनाव आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। बेनि उनाव दानिया बिथांनि क्वालिफिकेसनखौ जों नायनो दै लोगोफोर। बिथांनि क्वालिफिकेसन फरायनाया बेसेबां फरायदों आरो बिथाङा बबे स्कुलाव फरायदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि आरो। बबे स्कुलनिफ्राय बिथाङा मेट्रिकखौ पास जानाय। बिथाङा नैबेवहाय 1994 मायथाइयाव नर्थ कामरुप बेटबारि हाइ स्कुलाव बिथाङा मेट्रिक आनजादखौ पास खालामदों आरो दै लोगोफोर। नर्थ कामरुप बेटबारि हाइ स्कुलाव लोगोफोर। बिथांनिया माने जि फरायनाय क्वालिफिकेसन बेखौ नायोब्ला माने बेवहाय SSLC पासल' आरो, बेवहाय माने मेट्रिक पासल' आरो लोगोफोर। दानिया बिथांनियाव बेसेबां फैसा दं बेखौ जों नायनोसै आरोना लोगोफोर। बिथांनियाव बेसेबां फैसा दं आरो टटेलि बिथांनि बेंकआव, आरो बिथांनि बेंकआ मोनबैसे दङ लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। बोख्लायलांबाय थानि र'। नै बिथांनियाव स्टेट बेंक अफ इन्डिया सिमला बाजार ब्रान्सआव बिथांनिया बेसेबां दंनो 1,07,280 थाखा फैसा दं आरो बिथांनि जि सिमला बाजार ब्रान्सनि स्टेट बेंकआव आरोना लोगोफोर। बेनि उनाव बिथांनियाव एक्सिस बेंक दङ, बेयाव 1,03,58,7
60 थाखा मानि फैसा आरो बिथांनियाव दं आरो लोगोफोर दै। बेनि उनाव LIC पलिसि दं बिथांनियावबो बेसेबांनो 6 लाखनि बिथांनियाव LIC पलिसि दं आरो 6 लाखनि आरो लोगोफोर बेखिनियानो दै बिनि बेंकआ आरोना लोगोफोर। बेवहाय आं नोंथांमोननो खिथाजोब्बाय टटेलि बिथांनियाव बेसेबां फैसा दं दानिया मिथिनो हाबाय आरोना लोगोफोर। दानिया बिथाङा केस दंना गैया जों केसखौ नायनो दे लोगोफोर। बिथांनियाव केस दंना गैया केसखौ जों नायनो आरो लोगोफोर। बिथाङा केस दंना गैया सरि आरो बेनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे खोन्थाहरफानि बिथांनि आखाइयाव हेन्ड केस हिसाबै 20,000ल' फैसा दं दे लोगोफोर। बिथांनियाव 20,000ल' फैसा आखाइयाव दं आरो लोगोफोर। दा बिथाङा केस दंना गैया बेखौ नोंथांमोननो आं फोरमायहरनि। माने बिथांनियाव बर्थमान दा जेबो केस गैथ'आ आरो पेन्डिं क्रिमिनेल केस बिथांनियाव जेबो माने केस गैथ'आ आरो लोगोफोर। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दा बिथांनियाव बेसेबां फैसा दं बेसेबां सम्पति दं लोगोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। बेवहाय आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिजोबनो हायासै नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय डिटेल्सखौ बेवहाय गासिबो नुजाजोबगोन आरो लोगोफोर। आं नायजोबनो हायासै फेसआ एसे गोलावखाय लोगोफोर अननानै नोंथांमोननाव आं निमाहा बिहरखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ बा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। दा दिनै आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। थेंक इउ बाय बाय।